गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ गोसार होनायजों लोब्बा थानायनि दायाव हमजानाय चित्तरन्जन रय मुंनि सुबुंखौ मैया कामरुपनि चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट कर्टआ बेल होबाय। फारसेथिं बे जाथायजोंनो लोब्बा थाबावनाय सानै हमजानाय सुबुं जयति रेखा बरग'हाइ आरो हिरेम्बा कुमार दासनि बेलखौ रेजेक्ट खालामनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। हादरनि गेजेराव इउपिआइ नि गेजेरजों दानफ्रोमबो 8 बिलियननिबो बारा ट्रेन्जेकसन जायो। बैफोर ट्रेन्जेकसन खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। मैया नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डिया एबा एनपिसिआइ आ 2000 रांनि ट्रेन्जेकसन खालामोब्ला 1.1% टेक्स लानाय जागोन होननानै फोरमायना होदोंमोन आरो बे आयेनखौ 1 एप्रिलनिफ्राय जागायगोन होननानै मिथिनो मोनदोंमोन। थारैनो बेबादि खौरांखौ मोननानै गोबां इउपिआइ पेमेन्ट बाहायग्राफोरा, गासैबो नङाब्लाबो माखासेया आनइनस्टल खालामदों एबा इउपिआइ पेमेन्टखौ इउज खालामाखै जानांगौ। बैफोरनि जाहोनाव गोबां गोहोम खोख्लैदों जानांगौ। बेनि थाखायनो नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डिया एबा एनपिसिआइ आ रोखा खालामना होदोंदि इउपिआइ पेमेन्ट बाहायग्राफोरनिफ्राय जेबो टेक्स लानाय जानाय नङा। एनपिसिआइ आ फोरमायबावदों, 2000 रांनि बांसिन इउपिआइ पेमेन्ट खालामोब्लाबो 1.1% टेक्स एबा चार्ज लानाय जानाय नङा। बे नेमखान्थिया सिगांनि बादिनो सोलिबाय थागोन होननानै रोखा खालामदों एनपिसिआइ आ। गसाइगावनि सराइबिल गायदे हेलेना नब्लाङाव गसाइगाव जिल्ला अजा आफादनि जर'खा सावराय मेल खुंफुंदों। गुबुन गुबुन रोखोमै गोसारनानै थानाय बाथौ दोहोरोमखौ खौसे खालामनाय आयदाखौ लानानै मैया मिरु बाथौ आफादनि बिथोन बायदियै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गायदे हेलेना नब्लाङाव मोनसे जर'खा अजा सावराय मेल खुंफुंनाय जायो। बे सावराय मेलाव गसाइगाव जिल्ला आफादनि गासै सा 50निबो बांसिन अजा आरो दौदिनिफोरखौ लानानै गुबुन गुबुन रोखोमै गोसारनानै थानाय बाथौ दोहोरोमखौ माबोरै गोदान सानथौनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै बयखौबो खौसे खालामनो हागोन, बेनि आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। नाजानाय थायोब्ला जाफुंसार जानो हायैनि जेबो खोथा गैया। लोगोसे गोख्रों नाजानाय थायोब्ला बैसोआ जेबो फारागथि नङा। थिग बिब्दिनो पलेन्डनि तुरिनआव जालांनाय 9थि वर्ल्ड मास्टार एथलेटिक्स इनड'र चेम्पियनशिपआव भारतनि 95 बोसोर बैसोनि बागवानी देवी डागरआ 60 मिटार खारनाय, शट पुट आरो डिस्कास खुबैनायाव गासै मोन 3 सनानि मेडेलखौ देरहानो हादों। चिरांनि बिजनी नोगोराव नंखाय सनाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोनदों। हमजानाय सुबुंखौ धेमाजिनि थागिबि मनजित कर्मकार होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी ब्रान्च एक्सिस बेंकआव नंखाय सनाजों सनानि लन लानो फैनायावनो हमनो हायो। बे सुबुंखौ हमजानाय सुबुंनि आखाइनिफ्राय दोंबा माला, दोंसे नेकलेस, खोमानि जराथाम सना खेरा, मोननै लकेट, गंसे आस्थाम, 140 ग्राम नंखाय सनाखौ बोखांनो हायो। AS 07K 8714 नाम्बारनि सुइफ्ट डिजायार गारिजों सा 3 सुबुङा बेंकसिम फैदोंमोन आरो बेनिनो सानै सुबुङा खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोनदों। बारग' NDFB मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ चेक राननानै होनाय जासिगोन। गासै सा 200 मुंख्लं नखरफोरनो रांनि चेकखौ गथायनानै होगोन होननानै मिथिनो मोनदों। फैगौ 3 एप्रिल बेलासिनि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव बे चेकखौ होनाय जागोन। जायफोर मुंख्लं नखरफोरनि लिस्ट एबा मुंफोर दङ, बैफोर नखरनि सुबुंफोरा बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फैनानै फोरमान बिलाइ दिन्थिफैनांगोन। बेनि उनाव रांनि चेक एबा अनसुंथाइखौ आजावनो एबा मोननो हागोन। गहपुर बियाबनि एमएलए उत्पल बरा बिथाङा गावनि बियाब गपालपुर पन्चायतनि सिङाव थानाय राङाजान, कारनिजान आरो टंगिया बे गामिजों बोहैलांनाय दैयाव 25 लाख रांनि मोनसे माथावरि खोनाय हाबाफारि बेखेवनानै होफैदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।